Ini osal kasi itihasni sal osal no जों मुचुनार तनानि बागै जों बुसकांनि दिनाव सामु खायनाय अबनो जोंनायो जे बुसकांगो तिप्रासा थांसाङै चिनो अ तिप्रालेनि सबावो जतन फाइटो तावबो जे खा केबेल ngै तंनाय तिप्रालेनि नि प्रति विश्वास करै बाक्सा साव तिप्रालेन मा दो मानोबा बाक्सा साव तिप्रालेन थालिसुका तिप्रालेन बुफ्रो मानाय आबो केउ ग्रेन्टरिमिया फियाबा तिनि खना याके एक वर्षनि परे फानो मानि मानो तावरमनि सपोज काइसा स्कुल एसबी तंगनि ब हाई स्कुल थाङो हाई स्कुल तंगनि 12 स्कुल थाङो हाई सेकेन्डारि थाङो तिनि जों ज्रायना सब डिभिजन ओंगन हनि वान समया फियाबो ज्रायना सब डिभिजन थाङा आगे ज्रायना ब्लक तंगनि तां मानदे ब्लक अ मानदे जे सब डिभिजन या कोन ग्यारान्टि करै तिप्रालेनिबो एमन दिन केव फिक्स रिमिया तामखे सिनि सबा ओंनि तंहाके सासा तिप्रालेन मानाय फियाबो जों साइमानो फाइनाय एडिसि तो जों आईपीएफ एकबाबे खमतावन फाइनाय सिनि तिप्रा मथा अंकरक नावै जे अ तिप्रा मानतामो द इन्डिजिनास प्रोग्रेसिव रिजनल एलायंस माने अरतामो अमो किन्तु पार्टिया अ तिप्रा कुन पार्टिया तिप्रा हंके जेमन ताबो बीजेपी बाय चालु जंके एनडीए कांग्रेस बाय के यूपीए एनडीए माने नेशनल डेमोक्रेटिक एलायंस अमो हाय काइसा तिप्रानि मुं सेदो तिप्रा कुन पार्टिया गो अ तिप्रानि आन्डार सब तंनाय सब तंया आबो अ तिप्रा मथा ठिखायनाय आहायसि हंके अबो बाक्साके वानसुक तंखा तिप्रा एकटा पार्टी हिनै किन्तु तिप्रा पार्टिया तिप्रा हंके काइसा एनडीए जेमन नेशनल डेमोक्रेटिक एलायंस हा अमो हायसि गबन बागै आं सानो मुसुङो तिनिबो जे बर' बुजिया तिप्रा मथा हनै काइसा पार्टी हिनै वानसुक तंनाय र बं थाना आं मेसेज ना मुसुङो कोनो तिप्रा मथा आबो पार्टिया आबो काइसा जत आंचलिक दल हाय रिजनल न काइसा थांसाके तनानि बागैसे आमो तिप्रा हनि फाजागो अबनि बागैनो अबनि सबसे अ तिप्रा मथानि बिसिङो सबसे स्ट्रंग अर्गेनाइजेशन पॉलिटिकल पार्टी का आईपीएफ टी बिनि लगी ताइ संखो टीएसपी फाइकिया हा तिप्रा हाइकिया अम हाइके जत बदल फाइ दङ हा गावबा ताइ कय दिनि परेखनि क्लियर नाय जे तिप्रानि आन्दार सब दं अबनि सबसे रूल कठोर खायनि का आईपीएफ टी खायने अब एकदम क्लियर पिक्चर अबनि बागै जों कोनो डाउट करे महाराजा न जों ब्लाइ खितिनि खाका हामताय सिबाया हर बिनि नेतृत्वे सिनि तिप्राले जों जेस कबान टुफायनाय हामबाय जतन